compulsory LP स्कुलाव असमिया फरायनांगौ compulsory ME स्कुलाव असमिया फरायनांगौ compulsory हाई स्कुलाव असमिया मिडियाम फरायनांगौ बै समाव जाबसिननो नागिरदों असमियाफ्राव असमिया मिडियाम फराय जोंनिया बुंदों जों फरायनो हाया नांगौबा जों आसामनिफ्राय जुदा जागोन नोंथांमोनजों जों थानायाव गैया जायनि थाखाय सोमावसारनो गोनां जादों. Want to give Bodo people, then you must ready to give it to the Rabha, Mising, Karbi, Dimasa, Deuri, Tiwa, for these tribes also. Therefore, separate state or further division of Assam is not possible. What do you mean when you say that the Bodoland agitation was instigated by the Congress side? No, I would have sufficient evidence that they instigated them. And therefore they don't want to discuss with the state government also. They always approach the central government at that time. And central minister also, minister and other official also helped them. It is not true, it is baseless one. I have been protesting these things. This is not true at all. And Mr. Mohanto, he has sent his words now. He himself has said that RO has dissociated from APSU now. He said, and RO did not associate us earlier also. We protested in yesterday's talk. He could not produce any document also. He charged that it is RO spent 3 crores of rupees in APSU movement or like that. No, unfortunately, this money that is spent or these things are not documented. So you obviously will not have receipts or thing. But no. How it can be proved? This is not true at all. This is not true. आरो बे न'आनो जाबाय बड'लेण्ड बेनिखायनो बर' माहारिखौ बुहुमाव गेरेमसा हारि खालामनो थाखाय जों सोमावसारनो ओंखारदों आरो बे सोमावसारनायाव हौवा हिनजाव बोराय बुरै सेंग्रा सिख्ला गथ' गथाय बयबो बाहागो लानांगोन बिथा फोसावबाय मोबिलाइज खालामबाय 1987 मायथाइनि 2 मार्चनिफ्राय सोमावसारनायखौ जागायबाय सोमावसारनाया गोख्रोंनिफ्राय गोख्रों जालांबाय बै सोमावसारनायाव माबायदि थासारि जायामोन जोंनि गोजाम मानसिफ्रा मिथिगौ नोंथांमोना मिथिगौ आसाम पुलिसा बुख्रुबदों आसाम पुलिसा जिनाहारि खालामदों क'क्राझार सराइबिराव गायदेमोनखौ हेलेनामोनखौ गावथारदों उदालगुरि जिल्लायाव गोदोनि दरं जिल्लायाव गोबां मुंख्लं जादों पुलिसफोरा माइरं दोनग्रायाव माइ दोनग्रायाव दैखराव बिस लुलांदों अन्थाइ देफ्लेनानै होलांदों गोबां बुख्रुबदों गोबां गावथारदों गोबां जेलाव सोदों बे जाबाय उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव जानाय आन्दलना सोलिगासिनो दङ सोमावसारनाया जागासिनो दङ हरखाब बिथाङा लोमजाबाय बेमाराव गोग्लैबाय बिथांखौ हस्पिटालाव लांबाय हस्पिटालाव लांनायाव रिपर्ट मोनबाय डक्टरा खौरां होबाय जे बिथांनियाव ब्लाड केन्सार जाबाय आरो ब्लाड केन्सार जानायखाय मुम्बाइनि टाटा मेम'रियेल केन्सार इन्स्टिटिउटआव बिथांखौ बेमार फाहामनो थिसननो गोनां जाबाय बे इन्स्टिटिउटआव बे हस्पिटालाव केम' इन्जेक्सन होबाय केम' इन्जेक्सन होनानै बिथांनि खानाया गुबाय लान्था जाबाय बेनिखायनो बिथांखौ जों दिनै सावगारियाव फट'आव जोङो थफि हमनाय सावगारि नुयो बेमारि देहाखौ लानानै आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय खेबसे नङा खेबनै नङा खेबथाम नङा खेबब्रै नङा खेबबा बिथाङा सावरायलांदों भारत सरकार आसाम सरकारजों 5थि खेब सावरायखांनायनि उनावबो बिथांनि बेमारा फिन आरोबाव गाज्रि जानो हमबाय बेनिखायनो फिन बिथांखौ मुम्बाइनि टाटा मेम'रियेल केन्सार इन्स्टिटिउटआव थिसनफिननाय जाबाय बिथाङा थैसिगोनखौ मिथिखाबाय सोमावसारग्रा लोगोफ्रा मिथिखाबाय डक्टराबो बुंबाय जे बिथाङा थानाय नंलाखौ मिथिखानानै गावनि सोमावसारग्रा लोगो गारलाबाथा बसुमतारिया बेमारिफोरनि बिसिनायाव उन्दुनानै दं बड'फाया खाथियाव जिरायफानानै वाकमेन लानानै सोंदोंनो आदा नोंनि जोबथा लुबैनाया मा नोंनि लास्ट उइसआ मा गाबै गाबै बेमारिफोरनि बिसिनायाव उन्दुनानै बुंलांदोंनो आंनि जोबथा लुबैनाय
आंनि लास्ट उइस बर'फोरनि गेजेराव जांख्रिखांनायखौ लाबोथारनांगोन आरो बर'आ बुहुमाव गेरेमसा हारि महरै गायसनजाथारनांगोन बेनो आंनि लास्ट उइस बेनो आंनि जोबथा लुबैनाय जों बयबो बर' फिसाफोरखौ सोगाबनानै 1990 मायथाइनि 1 मे अक्ट'आव बिथाङा रुंसारि जालांबाय दिनै प्रमद बर' दैदेननाय दुलाराय बर' फरायसा आफादा बै बेमारिफोरनि बिसिनायाव उन्दुनानै गाबै गाबै बुंलांनाय बाथ्राखौ सिगाङाव दोननानैसो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ थिनलांनाय बाथ्राखौ सिगाङाव दोननानैसो दिनैनि दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावगासिनो दङ गोदान जेबो खामानि मावाखै गोदान जेबो हाबाफारि लायाखै बिथाङा बुंलांनाय बर'फोरनि गेजेराव जांख्रिखांनायखौ लाबोथारनांगोन आरो बर'आ बुहुमाव गेरेमसा हारि महरै गायसनजाथारनांगोन बेनो आंनि लास्ट उइस जोबथा लुबैनाय बे बाथ्राखौ सिगाङाव दोननानैसो जों खामानि मावदों मानोना मानगोनां नोंथांमोन जोंनो आलादा रायजो नांगौ बेखौ बुंलांदों थिनलांदों आरो बे आलादा रायजोखौ दिनै मोनफुङाखै जाफुङाखै जोबथा थांखियाव सौहैयाखै बिटिसिआव थाबथाफैनो गोनां जादों बेनिखायनो दिनैनि दुलाराय बर' फरायसा आफादा सोमावसारग्रा हान्जाजों लोगो नांनानै आलादा रायजो बड'लेण्डखौ मोननो थाखाय सोमावसारगासिनो दङ सोमावसारनायाव मोननै बाथ्रा बुंनो गोनां दङ मानो सोमावसारदों आरो माबोरै मोनगोन मानो सोमावसारदों होनोब्ला आं एसे आगोलाव बुंबोबाय असमिया मानसिफ्रा जोंखौ दिनैबो गादबो दिनैबो नेवसियो गोदो खालामखाबोबाय दिनैबो जोबाखै 1958 मायथाइ 1958 बे बोसोराव क'क्राझार फाथारमारिनि मोनसे मोसाग्रा हान्जाया दिल्लीयाव गणतन्त्र दिवस फालिनायाव रिपाब्लिक डे फालिनायाव मोसाहैदोंमोननो बागुरुम्बा बे मोसानाया फार्स्ट प्राइज मोनबोदों सेथि प्राइज मोनबोदों 1958 सनावनो आरो बे बोसोराव रासियानि मस्क'निफ्राय सासे राजथान्दै भारताव दंफैयोमोननो बिथाङा बुंलांदोंनो आं बे मोसानायखौ जोबोद मोजां मोनबाय आरो बे मोसानायखौ जोंनि हादोर रासियायाव मोनसे हाबाफारियाव लांनाय जाथोंसै भारत सरकारखौ बुंलांबाय भारत सरकारा आसाम सरकारखौ बुंहरबाय जे नोंथांमोननि समायना मोसानायखौ रासियायाव बिहरदों मस्क' बिहरदों नोंथांमोना थिनहरनांगौ नाथाय आसाम सरकारा बर'नि बागुरुम्बा मोसानायखौ दिल्लीयाव रासियायाव थिनहरालाबानो गावसिनि बिहु मोसानायखौ थिनहरदों आरो रासियानि बै राजथान्दैया बुंदोंनो आं नुबोनाय मोसानाया बे नङामोन आं बेखौ नुबोआखैमोन आं नुबोनाय मोसानाया दिनै बेयाव सौफैयाखसै बे बाथ्राखौ प्रमद बर'आ बुङाखै बे बाथ्राखौ गबिन्द बसुमतारिया बुङाखै बे बाथ्राखौ तरेन बर'आ बुङाखै बे बाथ्राखौ एडिन पेपारनि हांबादिक अदीप फुकना एबसुनि गल्डेन जुबिलियाव फैनानै बुंलांदों होनबा बर'खौ माबायदि डिप्राइभ खालामदों बर'नि हारिमुखौ जौगाहोनो थाखाय असम सरकार बा असमिया खुंथाया खुनु दिनबो गोसो गैया आसामाव गुवाहाटीयाव दिनै आर्ट कलेज दङ बे आर्ट कलेजखौ सोर गायसननाय क'क्राझार गसाइगावनि शोभा ब्रह्मआ गायसनफैदों बे आर्ट कलेजखौ केलकातानि शान्तिनिकेतननिफ्राय मास्टार अफ फाइन आर्ट्स फरायना फैनानै गुवाहाटीयाव आर्ट कलेज लुफैदों फेन्सार सरकारि नङा बिथाङा सावगारि आखिनायाव जोबोद गोरों महर दाननायाव जोबोद गोरों बिनि समायना सावगारि आखिनाय महर दाननायखौ मोजां मोननानै केलकातानि सासे बाङालि लिरगिरिया शोभा ब्रह्मखौ लानानै आर्टिकेल लिरदोंनो भयंकर सुन्दरी गिलुबालु समायना आरो बे आर्टिकेलखौ होमेन बरग'हाया असमियाव राव दानस्लायदों आरो बेखौ बर'आव ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मआ बर' राव दानस्लायदों शोभा ब्रह्मखौ लोगो हमहैदों होमेन बरग'हाया जे नोंथांनो पद्मश्री बान्था होनांगौ होननानै जों दाबि खालामबाय दिनै नोंथांनो पद्मश्री बान्था होआ केलकातानि बाङालियासो नोंथांखौ सिनायो सासे महरगिरि होननानै समायना सावगारि आखिग्रा होननानै
नाथाय आसामनि मानसिया नोंथांखौ सिनायनो हाया अब्ला बिजिया सभा ब्रह्मनि बिजिया खाथियाव जिरायनानै दंमोननो बुरिया बुंबायनो आमार बुराक बर' हौवार कारणे कायन नासाय होननानै सभा ब्रह्मखौ बर' जानायनि थाखायनो रावबो नाया हमेन बरगया गावनि आर्टिकेलाव लिरबाय नंगौ सभा ब्रह्मआ बर' नङामोनब्ला गुबुन हारिनि जानायमोनब्ला पद्मश्री बान्थाबो मोनसिगौमोन आरो सभा ब्रह्मखौ लानानै गोबां बाथ्रा सावरायसिगौमोन दिनै होनबा बर' मानसिखौ नेवसियो बर' मानसिखौ दिनै बान्था होआ बर' मानसिनि जाफुंसारनायखौ गनायनो गोसो गैया दोनबा जोङो बे आसामजों बे असमियाफोरजों जों बोरै थागोन कम्पालसारि एलपि स्कुलाव बर' फरायनांगौ सरि असमिया फरायनांगौ कम्पालसारि एमइ स्कुलाव असमिया फरायनांगौ कम्पालसारि हाई स्कुलाव असमिया मिडियाम फरायनांगौ बै समाव जाबसिननो नागिरदों असमियाफ्रा असमिया मिडियाम फराय जोंनिया बुंदों जों फरायनो हाया नांगौबा जों आसामनिफ्राय जुदा जागोन नोंथांमोनजों जों थानायाव गैया जायनि थाखाय सोमावसारनो गोनां जादों आसुनि आसाम एकर्ड 1979 आव आन्दोलन जादों 1985 आव एकर्ड जादों 6 नम्बर क्ल'जआव लिरनाय दं थागिबि मानसिफोरनि रक्षा कवच इन्डिजिनियास मानसिफोरनि रक्षा कवच एमएलए सिट रिजार्भ एमपि सिट रिजार्भ साख्रि रिजार्भ एडमिसन रिजार्भ बे रिजार्भआ सोरनि थाखाय बे रिजार्भआ सोरनि थाखाय जोंनिया प्रश्न खालामदों बेबायदिबा इन्डिजिनियास मानसिया सोर थागिबि मानसिया सोर खिलन्जिया मानसिया सोर स्पष्ट खालामनानै हो खिलन्जिया मानसिया सोर जोंनिफ्राय स्पष्ट बुंदों जों असमिया नङा जों दहाय फैजेननायाव बेयाव मेथाइ दामदों आमि नहं अखमिया मेथाइ दामदों बेवहाय जोंनिया बुंदों जों असमिया नङा बेनिखायनो 6 नम्बर दफाखौ जों गनायनो हाया दा बेनिखायनो बेफोर जुक्ति बेफोर बाथ्राफोरखौ लानानै बर'फोरा आलादा रायजो बिबोदों दिनै नाय नोंथांमोन उदालगुरि जिल्लायाव बाक्सा जिल्लायाव चिरां जिल्लायाव क'क्राझार जिल्लायाव बिश्वनाथ जिल्लायाव सनितपुर जिल्लायाव धेमाजि जिल्लायाव गुबुन गुबुन जिल्लायाव एलपि स्कुल भेन्सार मानो सरकारि खालामा एमइ स्कुल भेन्सार मानो सरकारि खालामा हाई स्कुल भेन्सार मानो सरकारि खालामा गोसो जायोबा आसाम सरकारा खालामनो हायो बे स्कुलफोरा बर' मिडियामनि स्कुल बेनिखायनो प्रभिन्सियेलाइज खालामा दिनै रिटायार पस्ट थैनायफोरनि पस्ट भेकेन्ट पस्ट दिनै टेटजों एमइ एलिमेन्टारि स्कुल सालायदों दिनै कन्ट्रेक्ट फोरोंगिरिजों हाई स्कुल सालायदों जों बुंदों बिना सर्त बर' मिडियामनि एलपि स्कुल एमइ स्कुल हाई स्कुलाव फोरोंगिरि थिसन दिनै भेकेन्ट पस्ट जाजोबनानै दं सासेबो फोरोंगिरि थिसना मानो थिसननो बर' मिडियामा सानफा गंफा थैलांजोबनानै सेस जायोब्ला असमिया मानसिफ्रा गाबोन जोबोद रंजागोन आरो बेखौनो नेनानै दं बेनिखायनो फोरोंगिरि थिसना दोनबा दिनै असमिया मानसिफ्रा जोंनि थाखाय माबा मावदों ने जोंनि थाखाय माबा मावदों ने बेनिखायनो जोंनो आलादा रायजो नांगौ बेनिखायनो जोंनो आलादा